समाव जोंबो बेबायदिनो दिनैनि मुलुगनि मानसिफोरजों जों सानजायो आङो दाखालि जेब्ला ट्राभेलाव दंमोन मानसिफोरनि नोजोरा जों बर' हारिनि सायाव जों बर'फोरखौ जेब्लायबो बिसोर गाहाय नोजोरजों नायनो नाबायो मानसिफोरनि हिसाब खालामनाया बर'खौ जेब्लायबो ट्राइबेल होननानै बुङोब्ला बिनि डिफिनिशनखौ जों बयबो मिथिगौ आं बे आयदायाव थांनो सानाखै जोंखौ uneducated, unqualified, underdeveloped गासैबो बेबायदि ना गोजौआव थांनो हायै साननाया मानसिफोरनि जिबनाव दङ जोंनि जि ससियेल स्टेटासखौ मानसिफ्रा दिनै होनो नाबाया एसे बर' हिसाबै जोंनि आइडेन्टिटिया दिनै एसेबो गोजौ नङा आन्थाय बाइबेला जोंनो मोनसे स्टेटास मोनसे आइडेन्टिटिखौ होदों जायफ्रा प्रभु जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै नाजावबाय जिखिया मानसियानो जा मानो ट्राइबेलानो जा मानो नन ट्राइबेलानो जा मानो गेदेर मानसियानो जा मानो गोरलै मानसियानो जा मानो for all human beings there is only one status that is the children of God जायफ्रा प्रभु जिसु ख्रीष्टखौ फोथायबाय नाजावबाय बे मानसिफोरनि लागै मोनसेल' स्टेटासखौ होबाय बेनो जाबाय इसोरनि फिसाफोर बेखायनो पितरा क्लियारलि बुंदों नोंसोरो सायख'जानाय फोलेरफोर जाबाय जोङो सिगां इसोरजों सायख'जानायखौ मोनाखैमोन गोजाम रदायाव इसोरनि नोजोरा पार्टिकुलारलि गावनि मन'नित खालामजानाय मानसिफोरनि लागैमोन आन्थाय दिनै जों साफ्रोमबोनि लागै इसोरनि बे सायख'नाया दङ बाइबेलाव बेखायनो जिसुआ जहननि गेजेरजों रिभिल खालामदों जे नोंसोरो आंखौ सायख'वाखै आन्थाय आंसो नोंसोरखौ सायख'नानै लाबोदों दिनै जे जोङो बेयाव ज' जानो हादों बे जोंनि बोलोजों नङा जोंनि हानायजों नङा जोंनि रोंनायजों नङा जोंनि मोजांजों नङा but by the grace of God alone इसोरनि अनुग्रहजोंल' जोङो नैबे सायख'जानायखौ मोनदों इसोरा जोंखौ अननायखाय बियो जोंखौ गावनि खालामदों इसोरा अननायखायसो जोङो दिनै बिनि बिसा जानो हादों बेखायनो पितरा क्लियारलि बुंदों जे नोंसोर दिनै सायख'जानाय फोलेरनि मानसि जाबाय आरो राजानि दौरि जाबाय रयेल प्रिस्टहुड होननानै बुङो इंलिशाव जोङो दिनै राजानि दौरि जानो इसोरा जोंनो बे क्षमताखौ होबाय जाय क्षमताया जोंनियाव गैयामोन जाय क्षमताखौ जों मोननो समायामोन दिनै जोंनो बे राजानि दौरिनि स्टेटासखौ इसोरा जोंनो होबाय दिनै जों बे बेंगालर बायदि सिटियाव थानानै मानसिफ्रा जोंखौ सिनाया जानो हागौ मानसिफ्रा जोंखौ भेलु होआ जानो हागौ मानसिफ्रा जोंखौ दाम होआ जानो हागौ जोंनि मानसिफोरनि नोजोराव जोंनि थाखोआ गाहाय जानो हागौ खिन्थु इसोरा जोंखौ बुंदों नोंसोरो सायख'जानाय फोलेर नोंसोरो राजानि दौरि आरो गोथार हारि इसोरनि मानसिफोर जाबाय बेबायदि गेदेर पजिशनखौ जों जिसु ख्रीष्टनियावल' मोननो हायो बेखायनो जायफ्रा प्रभु जिसु ख्रीष्टनियाव दङ जायफ्रा प्रभु जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै नाजावबाय मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ सिनायाब्लाबो मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ बेसेन होआब्लाबो we have great God who honor us who love us who give us his life and given him the status position to identify ourselves that we are the children of God बेनि थाखायनो इसोरखौ जों हामबाय होनो बे गेदेर पजिशन आरो स्टेटासखौ जोङो इसोरनिफ्राय जों मोननो हाबाय जायहा जोंखौ खोमसिनिफ्राय स्राङाव लिंनानै लाबोबाय जेब्ला जोङो गाहायनि सारियाव जोङो नायलांबावो जोङो नुनो मोनो 10 सारियाव जेब्ला जों थाङो बेयाव पितरा मोनसे आरोबाव जोंनो मोनसे स्क्रिप्ट होनायखौ जों बेयाव मोननो हायो गोदो नोंसोर इसोरनि मानसिफोर नङामोन नाथाय दा बिनि मानसिफोर जाबाय गोदो नोंसोर इसोरनि दयाखौ मिथियाखैमोन नाथाय दा नोंसोर बिनि दयाखौ मोनबाय गोदो नोंसोर इसोरनि दयाखौ मोनाखैमोन नाथाय दिनै जों मोननो हाबाय गोदो इन द सेन्स
Old Testamentआव जोङो इसोरनि दयाखौ जोङो बांसिनै इसोरनि मन'नित खालामजानाय मानसिफोरनि लागै इसोरा गावनि नोजोरखौ दोननायखाय जोङो निश्चय गोबां समाव इसोरा गुबुन हारिफोरनि हेंथायै दावहा नांनायखौ जों नुदों गुबुन हारिफोरखौ फेजेननायखौ जों नुदों गावनो स्वयं थानानै दावहा नांनायखौ जों नुदों नाथाय दिनै जों नुनो मोनो जेसेबांनाखि बे मुलुगनि मानसिफ्रा फोरबो इसोरखौ जोङो फोथायनानै नाजावबाय इसोरनि मानसिफोर जाबाय जोंनो मोनसे नैबे इसोरनि बिसा जानो हानायनि स्क्रिप्टि आइडेन्टिटिखौ स्राङै होनायखौ पितरा जोंनो लाबोदों दिनैनि बे बिसयनि गेजेरजों पितरनि लिरनाय जे लाइजामनि गेजेरजों दिनै जोङो मा सोलोंनो हायो पितरनि बे 9 अध्याय आरो 10 अध्यायाव जोङो माखासे गाहाय जोंनि मानसिफोरनि लागै जि मोनसे पजिशन स्टेटासखौ फोथायनायनि गेजेरजों जिसुखौ नाजावनायनि गेजेरजों जों मोननो हाबाय जाय दयाखौ जों दिनै फोरबोनिफ्राय मोनबाय जाय इसोरनि दयाखौ मोननाय मानसिफोर जों जाबाय दिनै जों बे दयाखौ मोननाय मानसिफोर जानायखाय जोंनि बिबाना मा आइबा जोंनिफ्राय इसोरा मा लुबैयो आं दिनै बेखौसो फंनैसो बुंनो सानदों जोङो जि लेसनखौ जों नायबाय पितरा जों बयबो मुलुगनि मानसिफोरनो मोनसे स्टेटासखौ होबाय बे स्टेटासआनो जाबाय जोङो दिनै सायख'जानाय फोलेरनि मानसि जाबाय जोङो आउटकास्ट नंबावलिया जोङो गारसिनजानाय मानसिफोर नंबावलिया बेखायनो दिनै जोङो बे इसोरनि दयाखौ मोननाय मानसिफोर जानायखाय जोंनिफ्राय इसोरा मा लुबैयो जों बे लेसननिफ्राय नायनि नाम्बार 1 आव आं फोथायो जोङो इसोरनि दयाखौ मोननाय मानसिफोर जानायखाय इसोरा जोंखौ दाम होनानै बायख'नायखाय इसोरा जोंखौ बेसेन होनानै गावनि जिबनखौ होनानै जोंखौ गावनि खालामनायखाय निश्चय इसोरा जोंखौ जिउआव देरजानो लुबैयो जों साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ देराब्ला जों गोजोननाय मोना जों बयहाबो गोबाङानो गथ'फोर दङ जोंनि गथ'आ जन्म जानायनिफ्राय सानफ्रामबो गाइखेरल' लोंबाय थायोब्ला बेयावबो जों गोजोननाय मोननाय नङा देरनो थाखाय जोंनि गथ'फ्रा बिमानि आहार मोजां मोजां खाद्यखौ जोङो जाहोयो जाहाथे गथ'फ्रा बिसोर गेदेर गोलाव जालांनो हायो पितरा बेखायनो 2 अध्यायनि 2 पदआव बेबायदि बुंदों सारि जागोन गथ'आ जेरै बिमानि आहारखौ सोबनो अरायबो हामलायो बेबायदिनो नोंसोर जिउआव देरलांनो आरो बासायजानो जिउनि नंथारगौ गाइखेरखौ लोंनो अरायबो हामलायो The longingness to have the spiritual food, the longingness to know more about God, the longingness to seek God, the longingness to have deeper relationship with the Lord. सारि जागोन गथ'आ जेरै बिमानि आहारखौ मोनजानो हामलायो मानोना बिमानि आहाराव गोबां खाद्यनि खाद्यनि आहारफ्रा हाबनानै दङ जेब्ला गथ'आ बे आहारखौ मोनजायो सास्थबान जानानै देरो जाय गथ'आ बिमानि आहारखौ मोनजाया बे गथ'आ मोजां रोखोमै देरनो खस्थ' जायो गाइखेर लोंहोनाय लेक्ट'जेन जाहोनाय गुबुन गुबुन आहार जाहोनाया गथ'खौ सास्थबान खालामनायाव उन्दै समाव दिगदार जायो बिमाफ्रा गथ'खौ फेदेरनो खस्थ' मोनो नाथाय जाय बिमाहा थोजासे गथ'नो जोङो आहारखौ जाहोनो हायोब्ला बे गथ'आ सास्थबान जानानै देरलाङो दिनै जोङो प्रभु जिसु ख्रीष्टखौ नाजावनानै जोंनि ख्रिस्टान जिउ जारनिया बेयावनो जोबनानै थाङाखै जेरैबायदि गथ'आ जन्म जानायनि उनाव देरलांबाय थायो सिगां बियो गाइखेर लोङो उनाव ओंखाम गेफे जानो सोलोङो उनाव जेब्ला देरो बेदर जानो सोलोङो बेगें अरनो सोलोङो जों ख्रिस्टियानफ्राबो बेबायदिनो जोङो जिउआव
मोनसेनिफ्राय मोनसे जोङो देरलांनो नांगौ बे जोंनि ख्रिस्टियान जिउ जर्नि खालामनायाव थांबाय थानाय लामायाव गोबां निश्चय समस्याफोर दङ चेलेन्जेसफोर दङ सौसिनो गोनां दङ जुजिनो गोनां दङ बेबायदि समाव जोङो निश्चय समाव बोलो गैयैबो जानो हागौ समाव जों निराशा जानो हागौ समाव जों उपायहीन जानो हागौ समाव जों साननो हागौ नोंथांमोनाथ' बेवहाय जाति बाखिबो गैया न'खरनि मानसिफ्रा गासैबो न'आव दङ जोङो बेबायदि गिदिर लक्ष मानसि थानाय सिटियाव जोङो दिनै दं बेबायदि समाव जोङो जिसु ख्रिस्ट'आ जे जोंखौ अनबाय जिसु ख्रिस्ट'आ जे जोंखौ गावनि खालामबाय बे जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ लानानै जोङो जिउ खांनो हागोन आङो जेब्लायबो गोसोखांबाय थायो दानियेलनि समाव साद्राक मेसाक अबेदनेग' बिथांमोना माबोरै जिउ खांदोंमोन बाबिलनाव जेब्ला थाहैदोंमोन बिथांमोननि जिउ खांनाया माबायदिमोन राजाया बिथांमोनखौ राजानि जि जानायनि मेनु जों बयबो मिथिगौ जानो हागौ राजा गोबां मोजां मेनुफोर होदोंमोन बेजों लोगोसे जायखौ बिसोरो बाहायफेरा बेबायदि बाहायै बुस्थुफोरखौबो होदों जानो हागौमोन बे समाव बिथांमोना बुंदों जों जायखौ इसोरा हामजाया बेबायदि खाद्यखौ जोङो जायालासिनो जोङो साधारन मैगंनि खाद्यखौल' जानो होदों बिथांमोना बेबायदि गुबुन देश परदेसि जानानै थाहैनाय समावबो गोथां इसोरखौ बिसोर बावनानै थाङाखै मानोना बिथांमोना इसोरखौ फोथायनायखाय इसोरनियाव बिसोरनि फोथायनाया रोदा सुनायखाय गोबां सुबिदाफ्रा बिसोरना सफैदोंमोनब्लाबो इसोरनिफ्राय बिसोरो गोजान जायाखै बेनि थाखायनो जोङो बिजों सायख'जानाय मानसिफोर जानायखाय बिजों लिंख'जानाय मानसिफोर जानायखाय इसोरनि फोलेरनि मानसिफोर जानायखाय जोङो जिउआव देरनो नांगोन जिउआव जों देराब्ला जोङो आनजादाव गोग्लैगोन जेब्ला जोङो आनजादाव गोग्लैगोन जोङो देरहानो हानाय नङा बाइबेला जोंखौ बुंदों आं गोथारखाय नोंसोरबो गोथार जा दिस इज द विल अफ द लर्ड जों जेरावखि थाया मानो हाग्रायाव थाया मानो दैयाव थाया मानो गामियाव थाया मानो सोहोराव थाया मानो God sees everything इसोरा गासैखौबो नुयो He knows our heart